बुरखायबावनो खामग्लिनाय गोसो आंनि रावजों आं बुरखायबावनो बायफ्लेनाय गोरबो सना नोङो आंनि मोननायखौ नागिरबाबो जाया नों अब्लायो नोंनि हेलौ गाइस भिडिअ लानायखौल' आङो नायनो हाला सना दुखुनि गोन्थिखौ मा बुजि नों दुखु मोनहोग्राया अननायनि गोन्थिखौ मा बुजि नों सोगाबलांनाया गोथार अननानै खेबसे नायलां ना गोजाब्लादि बोरै मोनो नोंबो आंखौ गालांबाय सना मानो नों बिदि जालांखो अब्लायो नोंनि गोरबोखौ नुनानै अब्ला गोन्थिखौ नागिरबायगोन नामा नों आंनिनो जिउखौ गुदलाब गुथाब होनानै सना नोङो आंनि मोननायखौ नागिरबाबो जाया